हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोंहरदोंमोन आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौ माला नुगोन होननानै स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौ बगाजुलि कमेडियानि इउटुब चेनेला मैया एबा 5 मेआवहाय आपल'ड होगोन होननानै गावसिनि इउटुबनि कमिउनिटि टेबावहाय मोनसे पस्ट होना होदोंमोन लोगोफोर नाथाय बिथांमोना मैया एबा 5 मेआवहाय भिडिअखौ आपल'ड होआखै लोगोफोर बिनि गाहाय जाहोनानो जाहैबाय लोगोफोर भिडिअआव माबाफोर टेकनिकेल इसु जादोंमोन जायनि थाखाय बिथांमोना मैया आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौहाय आपल'ड होनो हायाखै ओमफ्राय लोगोफोर दहाय बिथांमोना गावसिनि इउटुबनि कमिउनिटि टेबावहाय मोनसे पस्ट होना होबावदों लोगोफोर नोंथांमोना बगाजुलि कमेडियानि इउटुब चेनेलनि आन्दारजों दिहुनजानाय आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौ दाहाय 4थायावहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर बेखौ बगाजुलि कमेडियानि इउटुब चेनेला गावसिनि इउटुबनि कमिउनिटि टेबावहाय पस्ट होना होखादों लोगोफोर आं नोंथांमोननि स्क्रिनावबो होना होगोन नोंथांमोना नायनानै लानो हागोन स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना दाहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर स' एसे नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं